खुलुमबाय लोगोफोर दिनै गोथार मंगलबार सान बेयावहाय जों आनसलिक थानसालियाव जोंनि सिमलिबारि गामिनिफ्राय आरज खालामनो फैदों दिनै जोङो बोसोराव खनसे मोनफ्रोमबो गामिया बे थानसालियाव आरज खालामनो गोनां जायो दिनै जोङो जोंनि फालायाव गोग्लैबाय जोंनि गामिनि फालायाव गोग्लैबाय बे थानसालियाव आरज खालामनाया जोंनि थानसालिनि आनसलिक थानसालिनि बिबार बारिया बेबायदि जि समायना लोगोफोर नायलांबाय था आंनि भिडिअनि गेजेरजों बेनो जाहैबाय जोंनि आनसलिक थानसालि जोंनि आनसलिक थानसालियाव जोंनि गामिनिफ्राय आरज फैनो गोनां जादों दिनै नै माखासे खुलुमनायनि लाहार फाहार खालामगासिनो लोगोफोर आरज जाथ'वाखै बेकग्राउन्डफोरखौ लानोसै मा गामिनि बायद'मोनालाय जोङो खुलुमबाय जोङो खैराबारि कामाख्यागुरि माइनाव आफाद जों दायो आरांपारा आनसलिकआव आरज गाबनो फैदों मोजां जादों ने आरजा जोबोद मोजां मोजां खोनाबाय नोंसोरनि आरजखौ दिनै गोदो आङो आरज गाबफुनाय समाव भिडिअ खालामनाय जायासै आरो मानो होनबा असुबिदा जायो नालाय इसोरखौ गाबज्रिनाय समाव दा बिराद सुइट नोंसोरनि गाराङा रैसुमै गोबां माने ओरैबायदि दाउखौ गाबनाय बायदि गाबगासिनो जोङो माबा लोंलिंजोबबाय गोदै दायो जोंखौ थान्दा लोंनो लिंदों रैसुमै गोबां रोजाबनायखाय जों रैसुमै गारांजों रोजाब माबाफोर बुंगोन जोंनिखौ होनाङालै होखागोन आङो थस्लाबाबो बुंनांगौ जि मोजां नुखायो नै बिबार बारिया नालाय नोंनिदों